जिंदाबाद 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 साइखं बसुमतारी जिंदाबाद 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 साइखं बसुमतारी जिंदाबाद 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 पेटा चिन्ह भोट दियो भोट दियो भोट दियो पेटा चिन्ह भोट दियो भोट दियो भोट दियो जोबोद मोजां बे हाबाफारि आंनि 13 नम्बर चिरां ब्लकआव जेनाखि वुमेन सेलनि लेङाइ आफादगिरि भाइस प्रेसिडेन्ट पुर्निमा बसुमतारी आरो बेजों लोगोसे खासिखुथ्रा प्राइमारिनि आफादगिरि सुपेला औवारि आरो बेजों लोगोसे प्राइमारिनिनो गोख्रों मावथि फुलमति आरो बेजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोर दिनै वुमेन सेलनियाव दिनै नागारनानै BPF-निफ्राय दिनै UPPL-आव जइन जादों। आं गिबि बिथांमोनखौ बरायदों। आं बेजों दिनै बुजिनो मोन्दों जोंनि बे 13 नम्बराव दिनै खौसेथिया जाबाय आरो गासै बेयावहाय आं बुंनो सानबाय आरो आं बुजिबाय जे BPF-आ निस्सय सानसे समाव बेहाय थानाय नंला जोब्बाय आं बेखौनो मोन्दांथिदों आरो आंनि बे माबाया बिबेकआ बुंदों आरो आं आसा खालामबाय जोंनि बे 13 नम्बरनिफ्राय एकदम मेक्सिमाम भटआ जोंनिफ्रायनो थांगोनखौ आं अभारअल 1 नं क'क्राझार बिजाबनि आन्दाराव जोंनियानो टप मोनगोनखौ आं नुबाय आरो थारैनो BPF दोलोनिफ्राय सानफ्रोमबो दिनै एसे गाबोन एसे बिथांमोननि दैदेनगिरिफोरा UPPL दोलोआव जयनिं जाफैबाय थानायखौ जों मोनदों थारैनो जिर' जामारसिगोन नामा BPF दोलोनि दोलोआ निस्सय बेखौ गुवारै आरो गोथौयै बिजिरना नायोब्ला जिर' जाहैगोन मानो होननानै बुङा दिनै दिन जेनाखि खौसेथि आरो बे खौसेथिखौ मोजां मोननानै दिनै UPPL दलावहाय फैबाय जों बुजिदों आरो बिथांमोनाबो गोबाङै गोसो गोथौ जों सिन्था खालामनानै नायदों जों आलादा थायोब्ला जों बे ओनसोलाव राजनितिकआ जोंनिया माने सोलिनाय नङा बिथांमोना बुजिबाय आरो बेखौनो दिनैहाय बिथांमोना खौसेथिखौ बेस खालामनानै आरो पार्टियाव जेनाखि मोजां आसनिफोर लानानै आरो मोजां सान्थौजों मोजां प्लेटफर्म दङ मावनो थाखाय बेफोरखौ नुनानै दिनै बयबो लिडारफ्रा दिनै BPF-आव थानो गोसो गैला बेनिखायनो दिनै ओंखारबोदों। जोङो कास्टम बसुमतारी बिथाङा जोंनि जिथुनाखि नैबे 1 नं क'क्राझार लक सभानि बिजाथि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ MP जानो थाखाय जेबो जयगथा गैया होननानै जोङो बिथाङा बुंदों मा बुंदों नोंहा बेथ' बिराद मिनिजाथाव थारमाने नोङो राजनितिकआव आरो नोङो गिदिर MA BA डक्टरेट फरायनाङा आं सिम्पोल रावै बुंनोसै जेनेबा गोरों गोराफ्रा जों मायाव नुयो सेक्रेटारि राजनितिकनि मानसिफ्रा माबायदि मानसि बेखौहाय बयबो बुजिगोन जयग गैयाबा जेनेबा जयन्त बसुमतारीया बियो एसेमब्लियाव नुदोंना नुवाखै एसेमब्लियाव बिराद मोजां कुइसन खालामबाय थादों बे जोंनि जेनाखि MLA लेजिस्लेटिभ एसेमब्लियाव कुइसन खालामदों जोंनि हारिनिया कुइसन खालामदों आरो बिभिन्न कुइसनफोर जोंनि जौगानायनि बे कुइसन खालामबाय थादों बेफोरलाय माने मिडियानो खोन्थायोना थ' बिथाङा आं कास्टमखौ बुंनो माने नेगेटिभ सेन्सआव आं बुंनो गोसो गैया खिन्थु आं बेजों लोगो मोननायाबो बावाखै खिन्थु जिनाखि बेनि जेनाखि पलिटिकेल लेंगुवेज आरो बेनि जेनाखि गम्भीरता आं बेखौ नुनो मोनाखै मानोना जेनाखि बिनि खोथा बाहायनाय बियो सासे गोरलै मानसिनि बाहायनाय बायदिखौसो आं नुदों आरो दा बेनिखायनो आं बुंदों बेवहाय जयन्त बसुमतारीया जोंनि एप्रप्रियेट केन्डिडेट आरो बियो नेसनेल लेभेल आरो स्टेट लेभेलजों सायख'जानाय सासे केन्डिडेट मानो रोङा जानो रोंगोन बिथाङा हयथ' नुवाखैबो गोबां थाबोबाय बेजोंनो आरो हयथ' निस्सय गोसो जानानैनो बिथांखौ माबा मोनसे पलिटिकेल डिजाइनजों गाग्लोबनो थाखायसो बे रावखौ बुंदों खिन्थु बे जयन्त बसुमतारीया रोङाब्ला दिनै मानो एथ' गिदिर पजिसन मोननानै दिनै सायख'जाखो आं जेसेबां गिदिंबाय नुबाय बिथांनि जेनाखि बुंनाय आरो बिथांनि जेनाखि लेंगुवेजफोर एसे गम्भीरता दं जायखौहाय साननानै गोथौयै साननानै बुङो बेखिनिखौ बुङो बियो साननानै आरो बियो स्पिचलेस अब्लाबो बिनि एक्सना बिराद स्ट्रं आरो अनेक केटागरिनि मानसि थायो दा बेनिखायनो जों आसा खालामदों आरो दिनै नुबायना गोबां मानसिया दिनै सापर्ट खालामनो बिथांखौनो देरहाहोनांगौ होननानै जैतुनि होबाय आरो जोंनावहाय जगदान खालामगासिनो दङ बेफोरनो मोनसे पजिटिभ साइन आरो धन्यबाद गोजोनथाव खौरां 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाखि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों
चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफ स्टाइलखौ सोलायहोनो हागौ। लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्रा बास, महिन्द्र स्कर्पियो, महिन्द्र थार, एक्सेल 6 नेका, बेलेनो, स्विफ्ट डिजायर, टाटा पान्च, वागनार, एल्ट' K10, सेलेरियो, इग्निक, एल्ट' K10, एक्सेल-I, महिन्द्र ट्रेक्टर। अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो? नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 6900079427 9394649601 8822322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।